अब्ला रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नांगौ होननानै जोङो दाबि खालामहैदों। अब्लानिया आसामखौ दैदेनबाय थानाय सरकाराव थानाय मानसिफ्रा जोंखौ बुंबाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नोब्ला प्रमद बर'जों सावराय। जि बाथ्राखौ जोङो गोसोआव गोनो गोथो दङमोन। हेल' मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोन, दिनै एनडिबिनि दैदेनगिरि दि हारिमु सारा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो, लोगोसे मानाव गेदेर एबसुनि दिपेन बर' सारनि हेंथायै मा बुंदों, लोगोसे एक्स एनडिबि बा दानि सरकाराव थानाय डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि हेंथायै दिनै दि हारिमु सारा मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। दिनै मानाव गेदेर एनडिबिनि गायसनगिरि देरनाब्ला रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव थानांनायनि दायनिगिरिया सोर, बिनि बिसय जोंहा मानाव गेदेर दि हारिमु सारा बुंदों। स' रायजो राजाफोर, दिनै आङो दि हारिमु सारनि बुंनाय बिबुंथिया दिनैनो जोबथा। आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन, स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासिनाय आङो दि हारिमु सारनि बिबुंथिखौ आङो मोननै आपल'ड खालामबाय। स' नोंथांमोना बे मोननैखौ नायाखैब्ला स' नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै जोबजासे नायलांबानो जाबाय। आरो दिनैनि भिडिअ'आनो लास्ट जोबथा होननानै आं सानो, मानो होनोब्ला दि हारिमु सारनि बुंनाय बिबुंथिया गोबां गोलावमोन। स' बिनिखायनो आङो मोनथाम क्लिप खालामनानै होबाय। अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा मानाव गेदेर दि हारिमु सारनि बिबुंथिखौ। लोगोसे आङो मोनसे खावलायदों रायजो राजा लोगो नोंथांमोन, स' आङो डिसक्रिपसनाव नोंथांमोननि थाखाय आङो लुदु एप्लिकेसन लानानै फैदों। बे लुदुखौ नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै फ्रियावनो रां आर्निं खालामनो हागोन। अब्लानिया जोङो गोबां गाबदों आरो आसाम सरकारनि खाथियाव थांनानै जोङो सावरायहैदों। सान्तिनि सुक्ति होननानै जों बिटिआरआव सागान होबाय। अब्ला रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नांगौ होननानै जोङो दाबि खालामहैदों। अब्लानिया आसामखौ दैदेनबाय थानाय सरकाराव थानाय मानसिफ्रा जोंखौ बुंबाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नोब्ला प्रमद बर'जों सावराय। जि बाथ्राखौ जोङो गोसोआव गोनो गोथो दङमोन, हैखालि जोङो क्लियार जाबाय जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नो थाखाय प्रमद बर'नि आथिं हमनांगौब्ला जेलाव जोबग्रायाबो प्रमद बर'आनो होनना जोङो सिनाय मोनबाय। आरो दिनैनि तारिखाव जोङो रोखा रोखा फोरमायनो हायो, बिटिआर सुक्तिनि दफायाव 9.4 क्लसाव रोखा रोखा लिरनाय दङ जे एनडिएफबिनि केसखौ मोननै आयदायाव रानदों, गिदिर गिदिर दायनिगिरि आरो फिसा फिसा दायनिगिरि। फिसा फिसा दायनिगिरिखौ रेहाय होनांगौनि बाथ्रा लिरनाय दङ, गिदिर गिदिर दायनिगिरिखौ सरकारनि थाखानाय आयेन बायदि बिजिरनांगौ होननानै लिरनाय दङ। जायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ जि एक्टिं खालामबाय थादों, रन्जन दैमारिया उदाङै थायोमोनब्ला बे एक्टिंखौ खालामनो हानाय नङामोन। जायनि थाखाय बिटिआरनि एमअएसआवनो लिरनानै लाबोखानानै रन्जन दैमारिखौ जेलाव जोबनानै दोनबाय। जेब्ला सारखौ जेलाव जोबनानै दोनबाय, जों गोबां गोनो गोथो जादों, बबे मोनसे लामाथिं आगान सुरगोन। एनडिएफबि आफादबो सिफायबाय, बेराफारसेथिं बिटिसि इलेक्सनाबो खाथि सफैबाय, बबे लामाथिं जोङो आगान सुरगोन गोबां गोनो गोथो जादों। बेखिनि समायावनो बिपिएफनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारिया जोंखौ लिंनानै सावरायदोंमोन। नाथाय जोङो बुंदोंमोन जों एनडिएफबि हिसाबै सिद्धान्त लाथ'वाखै, सम सफैयोब्ला नोंथांजों सावरायफिनगोन होननानै जोङो फिननायखौ होदोंमोन। बे बाथ्राखौ जेब्ला एबसुनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मोनथिबाय, अब्लानिया रन्जन दैमारिजों जेलाव थाङै थाङै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो जेनेरेल सेक्रेटारि लरेन्स इस्लारिया सावरायहैबाय। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव खौसेयै आवगायनोसै होननानै सारजों सावरायहैदों। अब्लानिया रन्जन दैमारिया बुंदों आं जेलाव थानानै मा खालामनो, बाहेराव थानाय जोंनि सेंग्राफोरजों सावराय। अब्लानिया एबसुनि दैदेनगिरिफोरा जोंखौ सावरायफैदों आरो प्रमद बर'नि अमा फार्माव जोंखौ लाना थांनानै सावरायहैदों। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव खौसेयै आवगायनोसै आरो सिगनेटारि गभर्नमेन्ट दानोसै होननानै जोंखौ बुरखायदों। बिथांमोननि बुंनाय बायदियै जोंबो फोथायनानै जोङो 7टा सिटनि थाखाय प्रप'जाल लिरदों आरो प्रमद बर'आ जोंखौ लिंहरनानै जोंनि 7टा प्रप'जालखौ आजावनानै लाखिदोंमन। प्रमद बर'आ गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन जे डेम'क्रेसियाव माब्लाबाबो 100% जाया। नोंथांमोना जि 7टा प्रप'जाल गथायदों बे प्रप'जालखौ मोनजोबाबो जानो हागौ, नाथाय खौसेथिखौ नोजोर बोनानै
एरा दरानि गेजेरजों आवगायलांनांगोन बे बाथ्राखौ प्रमोद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोना गावनि खुगाजोंनो जोंखौ बुंनानै हरदोंमोन आरो UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि मावथि ब्रह्म हाज'वारिया साननैसोनि उनाव लिंहरगोन फैबानो जाबाय होननानै जोंखौ बुंनानै हरदोंमोन साननैनि उनाव UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि मावथि ब्रह्म हाज'वारिया जोंखौ बरपेटानि फरेस्ट गेस्ट हाउसआव लिंहरदों आरो जोंखौ बुंबाय सिट शेयार खालामनो थाखाय गोबां प्रब्लेम जाबाय नोंथांमोननो जोङो मोनसेल' सिट होनो हासिगोन अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हरसिंगा समस्तियाव रन्जन दैमारिनि असे बिनानाव डक्टर अनजलि दैमारिनो टिकेटखौ होनोसै डक्टर अनजलि दैमारिखौनो रन्जन दैमारिबो साननोसै NDFBबो साननोसै BPCPIबो साननोसै आरो बोजोबबो साननोसै गासैनिफ्रायबो जानानै डक्टर अनजलि दैमारिनो टिकेटखौ होनोसै होननानै जोंखौ बुंनानै हरबाय नाथाय जेब्ला UPPL नि फार्स्ट केन्डिडेट लिस्टआव ओंखारबाय जोङो नुबाय जोंनि 7टा प्रप'जालनिफ्राय मोनसेबो गैया डक्टर अनजलि दैमारिनि नामाबो गैया फेरेंगानिया दङ सावरायग्रानिया गैया आरो बेबायदिनो गुबुन गुबुनै गबिन्द बसुमतारिनिया दङ सोरनिबाया गैया जोंनि गेजेराव दाङाबाजिया फैबाय दिनै गोबां रायजो राजाफ्रा सोंखारिदों NDFBआ गावजों गाव खौसे गैया होननानै नाथाय जों NDFBखौ सोखावदों होनना बुङोब्ला UPPL आरो प्रमोद बर'आसो सोखावदों जों गोसो जानानै गावाखै नाथाय जों नेगासिनो दङमोन जेब्ला UPPL नि फाइनाल केन्डिडेट लिस्टआव ओंखारबाय जोंनि 7टा प्रप'जालनिफ्राय मोनसेबो गैया डक्टर अनजलि दैमारिनि नामाबो गैया जि हरसिंगा समस्तिया NDFBनि जोनोम जायगा रन्जन दैमारिनि जोनोम जायगा बे समस्तियाव कार्बि आंलंनि सानजानांनायखौ लाबोनानै टिकेट होफैबाय अब्ला दिनैनि तारिखाव रायजो राजाखौ जोङो सोंलु सोंनो हायो बे थगायनाय नंगौना नङा NDFBखौ पलिटिकेल मार्डार खालामनाय नंगौना नङा दिनै बिनिखाय जोङो फोरमानजों लोगोसे बुंनो हायो प्रमोद बर'निफ्राय लानानै जेसेबांखिनि UPPL आव नेताफोर दङ गासैबो थगाय सुलायासो भर्ति जानानै दङ जों बायदि आखायाव हाथियार लानानै सोमावसारनो हाग्रा मोनसे आफादखौनो जुदि थगायनो हादोंब्ला UPPLआ बे ओनसोलाव थानाय साफ्रोम रायजो राजाखौ थगायनो थाखाय UPPLनि थाखाय 5 मिनिटबो सम नांनाय नङा बेनिखाय जोङो बुंगोन रायजो राजा नोंथांमोन बिथांमोनजों थगाय जानो नाङा प्रमोद बर'आ माबायदि थगायसुला आखुनि जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बै समाव रायजो राजानि सिगाङाव बिथाङा मा सत बांसा लादोंमोन रायजो राजा नोंथांमोना मेगनजों नाय आरो खोमाजों खोनासं आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन कुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनु दिन MLA MP BTCनि चिफ EMGM मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन कुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा दिनै UPPL नि फोसावदिं मेलाव नोंथांमोना खोनासङोब्लानो खोनाहैगोन थगायनायनि अनगायै जेबो गैया जायफोरा सोलायनाय होननानै बिबुंथि लाखिदों बिथांमोना BPFनिनो मोनसे समायाव सोरबाया BCDC चेयारमेनमोन सोरबाया मेम्बारमोन सोरबाया TLCC चेयारमेनमोन गाज्रि खामानि मावबाय पार्टिजों बोख्लाय जानानै दोनबाय बेबायदि गेसाव गोफोनासो दिनै UPPL नि खाथियाव थांनानै आर'नाइ गानहोनानै सोलायनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ बेबायदि गेसाव गोफोन मानसिया जोंनि समाजाव बोरै सोलायनाय लाबोनो हानो बेराफारसेथिं जोङो बुंगोन UPPLआ जि सोलायनायनि बाथ्रा बुंदों बे मोजांनिफ्राय गाज्रियाव सोलायनायनि बाथ्रासो बुंगासिनो दङ जोंनि आसामाव फिसा गोबां ट्राइबेल काउन्सिलफोर दङमोन गासैबो ट्राइबेल काउन्सिलफोरखौ BJPआ दिनै राजत्व खालामबाय नाथाय जोंनि BTCखौ BJPआ सेख'नो हायाखै नाथाय दिनैनि तारिखाव प्रमोद बर'नि आखाइ हमनानै BJPआ 80 फिसा सोनो नागिरदों आरो बे नेशनेल पार्टिया 80 फिसा सोनो हायोब्ला 80 बिमा सोनो सम नांनाय नङा दिनै डिमा हासावआव हाथियार लानानै दावहा जाफिनदों
जेरावनिखि गावनि खुंथायखौ बिजेपिआ सेख'नानै लांबाय जायनि थाखाय दिनै हाथियारनि हंग्राम जाफिनदों जोंनि बिटिसिआवबो बे थासारिया फैगोन जेरावनिखि थै जिउ होनानै मोननाय बिटिसिखौ नेशनेल पार्टीजों सेख'नानै लाजायोब्ला जों बे हानि थागिबि फिसा हिसाबै बे हायावनो जुदि जों आलासि जानो गोनां जायोब्ला बेयावनो बिग्रायखांनाया फैगोन जों NDFBS आखायाव हाथियार लानानै हंग्राम खालामफिना जानो हागौ नाथाय दिनैनि LP स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा फैबाय थानाय 15-20 बोसोरनि उनाव जों गुबुननि खुंथायनि सिङाव थाया होननानै आखायाव हाथियार लानानै दावहा नांफिनोब्ला अब्ला जोंनि गेजेराव अशान्तिया फैगोन अब्ला बियो मोजाङाव सोलायनाय जाखो ना गाज्रियाव सोलायनाय जाखो बिनिखाय जोङो बुंगोन UPPLआ जि सोलायनायनि बाथ्रा बुंदों बियो मोजांनिफ्राय गाज्रियाव सोलायनायनि बाथ्राखौसो बुंगासिनो दङ दिनै UPPLनि फोसावदिंनाय मेलाव गोबां थगायनाय बाथ्राफोरखौल' जोङो खोनायो सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि मिजिं होदों दिनै भारतआ स्वाधीनता मोननाया 74 बोसोर जाबाय नाथाय जोंनि भारतआव MA BA LLB MTech BTech MCOM BSc जानाय लाख लाख कोटि कोटि सेंग्रा सिख्लाफोर दङ भारत सरकार बायदियानो नखरफ्रोमनोबो जुदि साख्रि होनो हायाखैब्ला बे फिसा काउन्सिलखौ लानानै UPPLआ बोरै नखरफ्रोमबो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों बिनिखाय जोङो खावलायगोन उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायनायनिफ्राय UPPLआ गोजानाव थानो नांगौ आरो आइजो माहारिखौ थगायदों सेल्फ हेल्प ग्रुपआव 75,000 रां होगोन होननानै दिनै नंखाय फोलानानै केम्पिं खालामगासिनो दङ दिनै आइजो माहारिखौ अनसायनो थाखाय भारत सरकारा मोनसे स्किम होखादों जाय स्किमखौ NRLM नामै मोनथिनाय जायो बिनि गेजेरजोंसो आइजो माहारिया दाउ फिनाय बोरमा फिनाय जि दानायनि जि लन मोननांगौ बेखौ मोनगोन UPPLनि दैदेनगिरिफोरा गावनि हा हु सम्पति फाननानै आइजोफोरनो राननानै होफैया बिनिखाय जोङो खावलायगोन बिमा माहारि नोंथांमोना UPPLनि गोदै रावजों थगाय जानो नाङा BPFनि 17 बोसोर सरकार खुंनायाव जोङो नुनो मोनदों जोंनि ओनसोलाव गोबां जौगाखांनाय फैदों दिनैनिफ्राय 17 बोसोर जोंनि थासारिया माबायदिमोन जोंनि लामा दालांनि अबस्थाया माबायदिमोन जोंनि सोलोंथाइनि बेलायाव मा अबस्थायाव दङमोन बेखौ जुदि जोङो मेगन मिसिबनानै दिनैनिफ्राय 17 बोसोर सिगाङाव जुदि जोङो साननानै नायहरोब्ला रोखा रोखा बेरखाङो हाग्रामा महिलारिनि नाजानाय आरो जुजिनायनि गेजेरजों BLTफोरा जि BTC सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दानानै दिनै BLTफोरा BPF हानजा सोरजिनानै सरकार खुंबोदों आरो बे 17 बोसोर सरकार खुंनायाव जोंनि ओनसोलाव गोबां जौगाखांनाय फैदों जोंनि बर'नि गेजेराव